खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आसामनि हेल्थ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मिडियानि गेजेरजों BTC इलेक्शननि सायाव माखासे खोथा फोरमायथिदोंमोन जे आसामाव COVID-19नि समाव इलेक्शन खुङोब्ला COVID-19नि थासारिखौ सामलायनो हानाय नङा, अक्सिजेननि आंखाल जागोन बायदि गोबां खोथा फोरमायथिदोंमोन आरो बेफोरखौ लानानै स्टेट इलेक्शन कमिशननिसिम BTCनि इलेक्शनखौ फावसायनो थाखाय खावलायदों होननानै फोरमायथिदोंमोन। नाथाय मिथिनाय बायदिब्ला स्टेट इलेक्शन कमिशनारा आसामनि मोनसे खौरांगिरिनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय BTC इलेक्शनखौ फावसायनायनि अफिसियेल कमिउनिकेशन एबा अफिसियेलि इलेक्शन फावसायनायनि जेबो खौरां बिलाइ मोनाखै होननानै फोरमायथिदों आरो BTCनि इलेक्शननि सायाव जेबो खोथा बुंथ'आ होननानै फोरमायबावदों। COVID-19नि थाखाय गोबां मानसिफ्रानो साख्रि गोमाजाबाय। साउदी आरबाव इन्डियानिफ्राय साख्रि मावनो थांनाय 450 जना जब पारमिट एबा गुबुन हादराव थांनानै साख्रि मावहैयोबा मोनसे पारमिशननि गोनांथि जायो। बेनि डेट एक्सपायार्ड एबा सम बारग'लांनायनि थाखाय गोदान साख्रि मोनफिननो हायियाव लामायाव मागिनो गोनां जाबाय। खौरांनि बायदिब्ला बे 450 लामायाव थानानै मागिनायफोरा अन्ध्र प्रदेशनि, महाराष्ट्रनि, बिहारनि, दिल्लीनि, राजस्थाननि आरो कर्नाटकानि। बिसोरनि जब पारमिट जोबनायनि थाखायनो साउदी आरब सरकारा बिसोरखौ इलिगेल माइग्रेन्ट एबा आयेननि बेरेखायै गुबुन हादरनिफ्राय थाफैनायनि मुङाव बिसोरखौ डिटेनसन सेन्टार, जायखौ जों जेलबो बुंनो हायो, बेयाव दैथायहरबाय। मैया गुवाहाटीनि काटाबारि स्टेट बैंक अफ इन्डियानि मेनेजार रुपाली सिन्हाखौ सानै दुथाङा एटेक खालामनानै रां लुथिदों। रुपाली सिन्हाया स्टेट बैंक अफ इन्डियानि कास्टमार सार्भिस पइन्टनि मेनेजार। दुथांफोर रां लुथिफैनाय समाव गुबुन स्टाफफोरा ओंखाम जाहैदोंमोन। बे समावनो खाबु लानानै मेनेजार रुपालीखौ गोफार हाथियारजों गाग्लोबनानै कास्टमारफोरनि रां जमा जानायखौ गासैबो लानानै थांदों। CCTV फुटेजनि बायदिब्ला सानै रां लुथिग्राफोरा गोजा गाबनि मारुति 800 गारिजों फैदोंमोन। हाग्रा बिफाननि स्पेशल टास्क फर्सआ आसामनि मरिगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय 3 मानसिखौ चाइनिज पेंगलिननि फालांगि खालामनायनि थाखाय हमदों। चाइनिज पेंगलिना चाइना आरो भियेटनामाव जोबोद मुंदांखा। बेफोर जायगायाव बे जुनारनि बेदरखौ गोबां बेसेनाव फाननाय जायो आरो बेनि बिगुरखौबो मुलि बानायनायाव बाहायनाय जायो। हमजानाय 3नि मुङा सिमरन सुल्तान, निरन्जन मण्डल आरो दीपन मालाकार। बिसोर बे जुनारखौ 2 लाख रांनि फाननो नागिरदोंमोन। सुशांत सिंह राजपूत केसखौ लानानै बिहारनि मुजफ्फरपुर डिस्ट्रिक्ट कर्टआ बलिउडनि एक्टर सलमान खानजों लोगोसे 7 सेलिब्रिटिसफोरखौ 7 अक्ट'बराव कर्टआव नुजाफैनो थाखाय नटिस हरदों। 7 सेलिब्रिटिसफोरनि मादाव करण ज'हार, संजय लीला भांसाली, आदित्य चोपड़ा आरो एकता कापुर। मुजफ्फरपुरनि लयार सुधीर ओझाया इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 306, 504 आरो 506 नि सिङाव सुशांत सिंह राजपूत थैनायाव बिसोरनि आखाइ दङ होननानै अजद दैखांदों। बिनि थाखायनो कर्टआ बिसोरखौ 7 अक्ट'बराव कर्टआव नुजाफैनो थाखाय नटिस हरदों। जम्मु एन्ड काश्मीराव सिकिउरिटि फर्सआ दासान्दि गोख्रों नोजोर होनायनि जाहोनाव पाकिस्ताननि उदखारिफोरा जम्मु एन्ड काश्मीरसिम हाथियार दैथायहरनो थाखाय गुबुन गुबुन लामाजों नाजागासिनो दङ। पाकिस्ताननि उदखारिफोरा ड्र'ननि गेजेरजों जम्मु एन्ड काश्मीरसिम हाथियार दैथायहरनायाव हाथियार लायनो थांनाय काश्मीरनि लाश्कार उदखारि 3खौ जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिसआ एरेस्ट खालामदों। बिसोर 3नि मुङा राहिल बशीर, आमिर जान आरो हाफिज युनुस। पुलिसफोरा बिसोरखौ राजौरीनिफ्राय हमनो मोनदों आरो बिसोरनिफ्राय गोबां हाथियार, गुलि आरो बेरफ्रु होग्राखौ हमनो हादों। पाकिस्तानी उदखारिफोरा बिदि ड्र'ननि गेजेरजों हाथियार दैथायहरनाया बियो गिबि खेब नङा। बिनि सिगांबो गोबां बार ड्र'ननि गेजेरजों जम्मु एन्ड काश्मीरसिम हाथियार दैथायहरखांबाय। बावैसो सिगांबो BSFफोरा काठुआयाव पाकिस्तानी उदखारिफोरा ड्र'ननि गेजेरजों हाथियार दैथायहरनायखौ गावख्लायनो हादों। रायजो सभाया मैया डक्टर आरो नार्सफोरनि रैखाथिनि थाखाय मोनसे बिल पास खालामदों। COVID-19नि समाव डक्टर, नार्स आरो जायखिजाया हस्पिटालनि स्टाफफोरखौनो गाग्लोबोबा एबा एटेक खालामोबा 5 बोसोरनि जेल जानांगोन। गुबुन समफोराव डक्टर आरो नार्सफोरखौ गाग्लोबखांनायनि उनावबो पुलिसफोरा गोलाव सम नायबिजिरबाय थायोमोन। दा रायजो सभानि बिल बायदियै बेबायदि जानाय नंला। 30 साननि गेजेरावनो नायबिजिरनानै दिहुननांगोन एबा इनभेस्टिगेशन खालामनानै दिहुनथारनांगोन आरो दायनिगिरिखौ 30 साननि गेजेरावनो साजा होथारनांगोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि 70थि जोनोम सानाव PM मदिनि फुथुला बानायनानै सावनायनि दायाव 15 जनखौ एरेस्ट खालामबाय।
इउपिनि शामली डिस्ट्रिक्टआव प्राइम मिनिस्टार मदिनि 70थि जोनोम सानखौ आनइमप्लयमेन्ट डे एबा साख्रि होनो हायि सान होननानै प्राइम मिनिस्टार मदिनि फुथुला बानायनानै सावदोंमोन। शामली डिस्ट्रिक्टनि बीजेपी प्रेसिडेन्ट सत्येंद्र तोमरआ इउपि पुलिसनो कमप्लेन हैनायाव दा भारतीय समाज मोर्चानि प्रेसिडेन्ट प्रिन्स क'रीजों लोगोसे सा 14 जनखौ इउपि पुलिसआ हमबाय। दिल्ली पुलिसआ खौरांगिरि राजीव शर्माखौ इन्डियानि गोनां खौरांखौ चाइनिसनो दैथायहरखुमानायनि दायाव हमदों। राजीव शर्माया इन्डियान बर्डारनि गोनां खौरां जेरै बर्डारनि बबे साइडआव बेसेबां आर्मिफोर दङ आरो आर्मिफोरनि इम्पर्टेन्ट प्लानफोरखौ चाइनिस इन्टेलिजेन्सनो रां लानानै स्रोदै खौरां हरखुमायोमोन। पुलिसनि मथेबा राजीव शर्माया बे खामानिखौ 2016 निफ्रायनो मावबोदोंमोन आरो बिनिफ्राय 1.5 बोसोराव बे खामानिनि थाखाय 40 लाख रांनि ट्रेन्जेक्सन जानायखौ हमनो मोनदों। पुलिसफोरा बे खामानियाव आखाइ गोनां राजीव शर्माजों लोगोसे सासे चाइनिस हिन्जाव आरो सासे नेपाली सिटिजेनखौ हमनो हादों। आल कायदा ग्रुपनि सा 9 जनखौ मैया NIA नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सिया वेस्ट बेंगल आरो केरालानिफ्राय हमनो हादों। वेस्ट बेंगलनि मुर्शिदाबादनिफ्राय सा 6 जनखौ हमनो हादों। बिसोरनि मुङा नाजमुल साकिब, आबु सुफिया, माइनुल मण्डल, लिउएन आहमेद, आलमामुद कमल आरो आतितुर रहमान। आरो केरालानिफ्राय साथामखौ हमनो मोनदों। बिसोरनि मुङा मुर्शिद हासान, याकुब बिस्वास आरो मोशाररफ हुसैन। बिसोरनिफ्राय गोबां बम बानायग्रा आगजु, डिजिटेल डिभाइस, डकुमेन्ट्स, माखासे गोफार हाथियार आरो बम बानायग्रा लेखा मोननाय जादों। बिसोरनि प्लानआ दिल्लीजों लोगोसे इन्डियानि गोबां जायगायाव गिदिर एटेक खालामनायमोन आरो जम्मु एन्ड काश्मीरसिम हाथियार दैथायहरनायमोन। आसाम गभर्नमेन्टआ मोनसे गोदान प्रग्राम लन्च खालामदों। बे प्रग्रामनि गेजेरजों 12 बोसोरनिफ्राय उन्दैसिन गथ'फोरनि लिभार, किडनि आरो बन मेर' ट्रेन्सप्लान्ट एबा अपारेशननि थाखाय आसाम हेल्थ डिपार्टमेन्टआ गासै खरसाखौनो लागोन होननानै टुइटारनि गेजेरजों बुंथिदों। जागायजेननायाव मैया डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गासै सा 70 गथ'साफोरनो बेंगालर आरो कलकातायाव अपारेशन खालामहैनायनि थाखाय फ्लाइटनि टिकेटखौ होबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 53,67,361 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 86,205। हामनाया गासै 42,65,768 जन। आसामाव दासिम 1,55,453 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,25,540। दासिम 29,362 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 548 जन। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै सा 8 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।